Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आशा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनाली आसाम बार्थ सार्टिफिकेट अनलाइन मबाइलाव माबोरै खालामो स' नोंथांमोना भिडिअखौ नायदो A to Z स' बिनिफ्राय दसे टाइम हो बिनिफ्राय भिडिअ नायग्रोजोब आरो रोंनाय लोगो लोगो गासैबो न'खरनि फेमिलिनिखौ नोंथांमोना खालामनानै होनो हागोन मबाइलाव। जोबोर इजि नोंथांमोना जास्ट डिटेल्सखौ बुजिग्रो अब्लानो नोंथांमोना हारसिंनो खालामनानै लानो हागोन आरो स' नोंथांमोनाहाय हानायसेबां बयनिखौबो खालामनानै होनो हागोन गावनि आइडिजोंनो। स' बिदिबा गोबाव खालामा जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव। दा जों फैबाय sebasitu.assam.gov.in मानोना बेयावनो गोबां खामानि जागासिनो दं आसाम स्टेटनि पर्टेलाव अनलाइन जाजोब्बाय नालाय स' बेयावनो नोंथांमोना PRC कास्ट सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बार्थ सार्टिफिकेट स' नोंथांमोना बेयावनो खालामनो हागोन। स' बेखायनो जोङो sebasituआव फैनाय लोगो लोगो बेबादि पेज मोनगोन एन्ड मोनसे बाथ्रा नोंथांमोना जायफ्रा आइडि दंखायो लगइन एबा रेजिस्टार गोजौआव मोनसे अप्शन मोनदों स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोना आइडि मोननानै एबा लगइन खालामनानै स' गाव गावनि प्रफाइलाव थांनो हागोन आरो जायफ्रा आइडि गैया नोंथांमोना निउ इउजाराव होनानै आइडि क्रिएट खालामनांगोन। दा आइडिखौ बोरै खालामो गाहायाव डिसक्रिप्शनाव भिडिअनि नोंथांमोना चेक खालाम मोनसे भिडिअ दङ बेयावनो डिटेल्सआ दंखाजोबो। दा हमना ला जोङो बेयाव लगइन खालामसै अके। दा लगइन खालामनाय लोगो लोगो बेबादि ओंखारगोन स' नोंथांमोना गाव गावनि आइडिखौ होनानै स' नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन सिटिजेन मोनसे अप्शन दङ ब्लेक कालार गोजौआव बेयावनो थानो हो एन्ड बेनिफ्राय नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेनिफ्राय एन्टार केपचा होनानै नोंथांमोना सेन्ड OTP होनांगोन। थ' सेन्ड OTP होनाय लोगो लोगो नोंनि डाइरेक्ट प्रफाइलाव थांनो हागोन आरो जेब्ला स' नोंथांमोना प्रफाइलाव थांगोन अब्ला बेबायदि ओंखारगोन गोबां इन्टारफेस ओंखारगोन बेनिफ्राय बार्थ सार्टिफिकेट रेजिस्टार खालामखानाय दङबा ओंखारगोन कास्ट ओंखारगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेयाव ओंखारबाय थागोन स' बेखौ दोनथ'नानै नोंथांमोना गोदानबो खालामनो हायो। स' गोदान खालामबा नोंथांमोना नैबे सिटिजेन सार्भिसेस मोनदों अप्शन बेयाव खनसे क्लिक खालामना हो नोंथांमोना 243 मोनदों देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव गोबां रोखोमनि सार्भिसेस थागोन नोङो माखौ खालामनो स' बेयाव खालामजोबनो हायो। स' जोङो नागिरनांगौबा गोबां टाइम लागोन बेखायनो मोनसे राहा दङ अप्शन बे सार्चआव नोंथांमोना डाइरेक्ट बार्थ लिरबानो जाबाय। स' डाइरेक्ट बार्थ लिरनाय लोगो लोगो अप्शना मोननै ओंखारगोन अके। स' मोननै ओंखारगोन बेयाव नायदो नै मोनसे आं नोंथांमोना क्लियार खालामगोन मोनसे बार्थ बेहाय रेजिस्ट्रेसन दङ बेनिफ्राय मोनसेया डिले दङ। स' खोथाया जाहैबाय बार्थ जायनोखि नोंथांमोना फार्स्टनि अप्शना थुगोन ना अब्ला बे जाबाय उन्दैफोरनि माने जोनोम जागोदानफोरनि नाथाय जोंहा डिले जादों माने जों खालामना लायाखै स' बेखायनो जों बाव नाङा जोङो गाहायनि अप्शनाव नोंथांमोना डिलेआव खनसे क्लिक खालामनांगोन एबा प्रसिडआव खनसे क्लिक खालामना होदो। स' बे प्रसिडआव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ जोंखौ लाना थांगोन नेक्स्ट लेभेलाव। स' दानिया नेक्स्ट लेभेलाव लाबोबाय दा भिडिअआ एसे गोलाव जागोन नाय अब्लानो बुजिगोन बिनिफ्राय रिकुइरमेन्ट्स डकुमेन्ट्सआ मा नांगौ नै बेहाय स्केन कपि नोंथांमोना नांगौ सानदों नाथाय बेयाव नांलायला दायो नोंथांमोना A to Z होगोन मा खालामनांगौ मा खालामनाङा स' बिनिफ्राय एफिडेभिट नांथारगोन मेजिस्ट्रेटनिफ्राय नोंथांमोना डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय लाबोथारनांगोन जे नोंथाङा बिनि थागिबि बे गामियाव जोनोम जादों होननानै मोनसे एफिडेभिट खालामना हरगोन बेखौहाय नोंथांमोना मुहुरिफोरनो बा उकिलफोरनो होनो हागोन बानायहोनो हागोन बेनिफ्राय बेखौहाय स्केन खालामनानै नोंथांमोना आपल'ड खालामनांगौ जायो मोनसे अप्शन दङ आरो बे कम्पालसरि स' बेनिफ्राय टाइमा जाबाय 10 डेजनि गेजेरावनो नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट डाउनलड खालामनानै लानो हागोन। पस्ट अफिसाव फैया दे गोबां कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेटखौहाय डाउनलड खालामनानैनो लानो हागोन। स' बिनिफ्राय बेयाव मा लिरदों माखासे चार्ज दङ बेखौ नोंथांमोना नायदो नै 10 रुपिस गाहाम दङ 30 रुपिस गाहाम दङ बेखौ नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय। स' बिनिफ्राय जेब्ला पेमेन्ट थाङो अब्ला नोंथांमोना मिथिखागोन बेनिफ्राय PDF खालामनांगोन डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन अके JPG जानाय नङा आरो बे PDFखौ हानायसेबां नोंथांमोना 1 MBनि खम खालाम अब्लासो बियो साबमिट जागोन नङाबा जानाय नङा। स' नोंथांमोना स्केनार मोनसे एप्सजोंहाय नोंथांमोना डाउनलड खालामनानैहाय स्केन खालामनानै PDF खालामनानै आपल'ड खालाम। दा फैबाय जोंहा माखासे डिटेल्स दा ओरैबायदि एप्लिकेन्ट डिटेल्सआव कनफिउज जागोन नोंथांमोना आं बेयाव सिम्पल वार्डसजों नोंथांमोनजों बुजायगोन एप्लिकेन्ट्स नेमाव नोंनिबो जानो हागौ हयथ' गुबुननिबो जानो हागौ बाथ्रा जाबाय हमना ला 1 बोसोर एबा 2 बोसोरनि उन्दै गथ'आ थांनानै अफिसाव थांनानै अनलाइन खालामनो हायाना स' अब्ला नोंनि सोरबा न'खरना खालामहैनांगोन आरो बेखौसो बेयाव नोंनि एप्लिकेन्ट्स नामाव होनो हागोन नै आरो बेनिफ्राय रिलेसना मा जायो हमना ला सन डटार ब्रादार बेबायदि होनो हागोन आरो हमना ला बेयाव नोंथांमोना ओरैबायदि बाथ्रा सेल्फबो होनो हागोन जुदि नों थांनानै खालामहैनो हायोबा हमना ला आंनि बैसोआ दायो जोबोर गेदेर अब्ला आं थांनानैबो खालामनो हायो अब्ला नोंनि नामखौ होनानै नोङो आदार्सआवहाय मा खालामनांगोन सेल्फबो होनांगोन नाथाय बाथ्रा जाबाय जों हमना ला उन्दैखौनो लाबाय एग्जाम्पल अब्ला एप्लिकेन्ट्स नेमावहाय नोंनि फादारनि नामखौ बाव होबानो जाबाय अके एन्ड नोंथांमोना रिलेसनखौहाय मा खालामनांगोन सन होनांगोन हमना ला नोंनि फादारा खालामहैबा नोंनि फादारखौ लिरदो ब्रादारा खालामदोंबा ब्रादारखौ होदो बेनिफ्राय रिलेसनखौ जास्ट नोंथांमोना सन एबा ब्रादारखौ नोंथांमोना होनानै होनो हागोन स' आं बेखौ क्लियार खालामबाय। स' बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो अके मबाइल नाम्बारा थाखाबाय मेल आइडि दङबा नोंथांमोना होबानो जाबाय मोनसे बाथ्रा जेरावनोखि गोजा नाम्बार दङ बे कम्पालसरि नोंथांमोना फिलआप खालामथारनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय दानिया फैबाय पेन नाम्बारखौ नोंथांमोना होदो स' बेनिफ्राय रिलेसनखौ नोंथांमोना होदो जि आं होनो थिनदोंमोन बेखौ नोंथांमोना होनो हासिगोन एन्ड दानिया फैबाय निउ बर्न डिटेल्सआवहाय माने जोनोम जागोदाननि गथ'नि होनना बेयाव बुंदों दा हमना ला नोंनि नाम जाबाय फार्स्टआव
तो फार्स्टआव नोंनि नामा बेयाव फैथारगोन कम्पालसरि एन्ड बेनिफ्राय बार्थडेखौ नोंथांमोना बेयाव डेटखौ सेलेक्ट खालामदो स' बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो फादार्स नेम होदो बेनिफ्राय मादार्स नेम होदो अके एन्ड बेनिफ्राय प्लेस अफ बार्थ नोंथांमोनाहाय ओरैबायदि अपसन थागोन बेवहाय हस्पिटालबो थागोन बेनिफ्राय न'बो थागोन दा बबेखौ होदों नोंथांमोना बबेयाव जोनोम जादोंमोन बेखौ सेलेक्ट खालामनानै जास्ट नोंथांमोना एड्रेसखौल' एन्ट्रि खालामनांगौ हमना ला हाउसखौ होदोंबा नोंनि गामिनि नाम थागोन बेनिफ्राय हस्पिटालाव जोनोम जादोंमोनब्ला हस्पिटालनि नामा एड्रेसा बेयाव थागोन अके स' नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै फिल खालामो स' बेनिफ्राय मोनसे बाथ्रा दानिया बेवहाय रिजन दा नोंथांमोननि जाहोना मा मानि थाखाय लेट जादोंमोन मानि थाखाय लेट बानायदोंमोन बेवहाय नोंथांमोना जास्ट नोंथांमोना सिम्पल वर्डसजों लिरबानो जाबाय आं स्क्रिनाव नोंथांमोननो होदों हमना ला आइ डि नट हेभ प्रपार भेलिड डकुमेन्टस जास्ट बेबायदि नोंथांमोना जाहाथे मोनसे इनपुट होनो हागोन आरो जे नोंथांना डकुमेन्टस गैयामोन हयथ' सोलाबाखैमोन जास्ट नोंथांमोना बेखौहाय एन्ट्रि खालामबानो जाबाय गाव गावनि गोसो बायदि अके एन्ड बेनिफ्राय आदार डिटेल्सआव दानिया स्टेट फैबाय नोंथांमोननि माखासे एड्रेस प्रुफ फैसिगोन डिस्ट्रिक्ट फैसिगोन स' बेखौ नोंथांमोना एड्रेसखौ जाहाथे मिस्टेक खालामा हमना ला नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट सार्केल नोंथांमोना जि दं बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय जाहाथे बेखौ मिस्टेक खालामबा फिन खनसेबाव नोंथांमोना प्रब्लेम जागोन स' बेखायनो नोंथांमोना बेयाव मोजाङै फिल खालाम सार्केल अफिस थायो भिलेज थायो बेनिफ्राय पिन कड थायो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा द्राफआव दोनबा द्राफआव थागोन बियो लगइन खालामबानो मोनबाय थागोन एन्ड बेनिफ्राय 7 नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव डकुमेन्टस आपडेटआव थांनो हागोन एन्ड रिसेट खालामबा गासिबो गोदान जागोन स' बेखायनो नोंथांमोना बेहाय गासिबो जुदि अके जाबायब्ला 7 नेक्स्टआव नोंथांमोना होनानै नेक्स्ट लेभेलाव थांनो हागोन स' दानिया 7 नेक्स्टआव होनाय लोगो लोगो बेहाय साक्सेसफुलि साबमिटेड ओंखारगोन एन्ड बेयाव जाबाय दानिया डकुमेन्टस आपडेट खालामनाय दा फार्स्टनि अपसन हमना ला फार्स्टनि अपसन दा बेयाव बार्थ एबा एज प्रुफनि थाखाय मोनसे एनि वान प्रुफ जेरै हमना ला HSLC एडमिट कार्ड मेट्रिकनि बा नोंथांमोननि जायखिजाया आधार कार्ड बा नोंथांमोननि पेन कार्ड जायखिजाया बार्थडे डेट थानाय स' बेयाव नोंथांमोना मा खालामनांगोन आपल'ड खालामनांगोन बेनो जाबाय स्केन खालामनानै PDF खालामनानैसो आपल'ड खालामनांगोन फट'आ जानाय नङा अके स' नोंथांमोना PDF खालामबानो जाबाय स्केनारजोंहाय स्केन खालामनानै PDF खालामनानै 1 MB नि खाथियाव नोंथांमोना खालामनो हागोन स' बेनिफ्राय नेक्स्ट लेभेला स्कुल सार्टिफिकेट बा एडमिट कार्ड बेबो जागोन नोंथांमोना जायखिजाया बेयाव नोंथांमोना फिन खनसेबाव होनो हागोन एडमिटखौबो स' नोंथांमोना होनो हासिगोन जुदि एडमिट दङब्ला जायखिजाया बार्थ डेट थानाय नोंथांमोना जायखिजाया बेवहाय होनो हागोन हयथ' नङाबा पेरेन्ट्सनि डिटेल्सखौबो नोंथांमोना होनो हागोन जुदि नोंथांमोना दङब्ला स' बेखौबो नोंथांमोनाहाय होनो हागोन एन एफिडेभिटआ जाबाय आं बुंनाय बादि नोंथांमोना मेजिस्ट्रेटनिफ्राय खालामना लाबोनांगोन उकिलनिफ्राय जाहाथे नोंथांमोना रायज्लायनानै लिरनानै लाबोयो पेरेन्ट्सनि हयथ' नोंनिबाबो जागोन स' नोंथांमोना जाहाथे खालामनानै लाबोनो हायो स' बेखौ जों बेयाव क्लिक खालामदो नोंथांमोना सेकेन्ड अपसन बेयाव क्लिक खालामना होदो नोंथांमोना आन्दाय नाङा देन बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया जास्ट नोंथांमोना ब्राउसाव थांनानै बा गेलारिनिफ्राय नोंथांमोना जेराव दोनदों बेनिफ्राय आपल'ड खालामनो हागोन डकुमेन्टसखौहाय एन्ड बेनिफ्राय एनि आदार डकुमेन्ट दङ बेवहाय नोंथांमोननि जि डकुमेन्टस एड्रेस प्रुफ बा आधार कार्ड पेन कार्ड जि दङ बेनो एक्सेप्टेबल जागोन माने नोंथांमोना जाहाथे बेखौहाय होनो हायो जुदि गाव ब्रेन्ड दङबा नोंथांमोनाबो एनि आदार डकुमेन्टआव नोंथांमोना बेखौहाय होनो हागोन लास्ट प्रसेसआवहाय स' बिनिफ्राय 7 नेक्स्ट फैलायबाय बेयाव होनाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव थांनो हागोन दा हमना ला गासैबो डकुमेन्टसखौ बेवहाय साबमिट खालामबाय हमना ला PDF खालामबाय अके एन्ड बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हासिगोन पेमेन्ट दाननायावहाय स' दानिया पेमेन्ट दाननाय सिगां बार्थ सार्टिफिकेटआ माबादि श' जागोन नै बेयाव नोंनि गासिबो डिटेल्सआ फैग्रोजोब्बाय बेखौ फिन खनसे नोंथांमोना चेक खालाम अके जुदि चेक खालामनायाव गासिबो अकेबासो नोंथांमोना मेक पेमेन्टआव थांबानो जाबाय जुदि मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना इडिट अपसन मोनदों बे इडिटआव नोंथांमोनाहाय थुनो हागोन आरो प्रिन्टबो खालामना लानो हागोन दा बाथ्रा जाबाय गासैबो नोंथांमोना डकुमेन्टआ अकेब्लासो नोंथांमोना मेक पेमेन्टआव खालामबानो जाबाय नङाबा जुदि रिजेक्टबो जानो हागौ जुदि नोंथांमोना नांगौ डकुमेन्टसखौ होनो हायाखैब्ला दा हमना ला आं बेवहाय मेजिस्ट्रेटनि होआखै स' बेखायनो आङो पेमेन्ट दानथ'ला मानोना बियो रिजेक्ट जाखागोन स' नोंथांमोना जाहाथे मेजिस्ट्रेटनिखौ होथारो अब्लासो एक्सेप्ट जागोन स' मेक पेमेन्टआव होनाय लोगो लोगो नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांसिगोन आरो पेमेन्टआ बारा नङा जास्ट नोंथांमोना 30 रुपिस एबा 10 रुपिस नोंथांमोनाहाय दाननांगोन आं पेमेन्ट दाननायसिम थाङासै स' बेखायनो डाइरेक्ट बेयाव बुंनो हायासै अके स' बेनोमोन नोंथांमोननि एप्लाइ प्रसेस